हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो। आं बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायना लानाय जाहैबाय। ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय जोंहा दानिया इंलिस रोंनाया एसे गोनांथार जाहैबाय आरोना। इंलिस टेक्स्ट खालामनो गोनां, रिप्लाय हरफिननाया माने जोंनि थाखाय एसे गोनांथार जाहैबाय। जेब्लानाखि गुबुना नोंनो इंलिस हरगोन नालाय, बेवहाय नों इंलिस रिप्लाय हरफिननो हायाबा एसे लासिं सिं जानो गोनां जायो आरोना। ओमफ्राय बेखौ मोनसे राहा दं आरोना, बेखौ माबोरैहाय नोङो इंलिसाव रिप्लाय हरफाफिननो हागोन, नोंथांमोननो खिन्थिना होगोन आं दिनै भिडिअखौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना बेबायदि माने गावबो इंलिस रोङाब्लाबो हरफाफिननो हागोन आरोना रिप्लायखौ। नोंथांमोननो खिन्थिना होगोन आं दायो स्क्रिनाव, नोंथांमोना नायजोबबानो जाबाय भिडिअखौ। स' लोगोफोर, नोंसोर फार्स्टआवनो मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामना लाबानो जाबाय। बे ट्रेन्सलेट एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला। बेनि उनाव जेब्लानाखि नोंसोरो माने मेसेजफोर रिप्लाय फैगोन नालाय, आं खिन्थिना होनि माने। जेब्लानाखि नोंथांमोना बेयाव मेसेजाव थांनानै थुनानै होगोन ना, होमब्ला नोंसोरनाव बेयाव मेसेज रिप्लाय हरनायनि अपसन ओंखारगोन बेयाव। ओमफ्राय नोंथांमोना बे जि एप्स बाहायदोंमोन, बेयाव फैगोन आरोना। टेक्स्ट ओंखारनाय लोगो लोगो गोजौआव फैगोन। बेयाव फैनाय लोगो लोगो बेयाव हिन्दी इंलिस दं ट्रेन्सलेटनि अपसन। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ हिन्दी खालामबानो जाबाय लिरनायखौ, ओमफ्राय बिथिंखौ इंलिस खालामना दोन। अब्लाना नोंथांमोना बेयाव हिन्दी लिरनाय लोगो लोगो बेयाव इंलिस जाना थांगोन आरोना। बे टेक्स्टआ माने बेयाव "क्या कर रहे हैं" होननाय लोगो लोगो "what are you doing" जाहैबाय। गोजौआवहा "तुम क्या कर रहे हो" होननानै र' आरो मोनसे खिन्थिना मोनदों नोंथांमोननो। "तुम क्या कर रहे हो" बिदि लिरनाय लोगो लोगो नै गोजौआवहा इंलिस जायो आरोना। नोंथांमोना बेबायदियै नोंसोरो हिन्दी लिरनानै इंलिसाव रिप्लाय हरफिननो हागोन आरो। नोंथांमोना इंलिसाव रिप्लाय हरफिननो रोङाखैबा नोंथांमोना बेबायदि खालामनानै नोंथांमोना इंलिसाव रिप्लाय खालामफिनना हरनो हागोन आरो। स' लोगोफोर, नोंथांमोना बेबायदियै नोंसोरो इंलिसाव रिप्लाय हरफाफिननो हागोन। अब्लानो नोंथांमोनखौ रावबो माने मिथिनाय नङा जे नोंसोरो बेबायदि ट्रेन्सलेट खालामनानै इंलिसाव रिप्लाय खालामना हरदों होननानै। अब्लाना मानसिफ्रा सानगोन नोंसोरखौ इंलिस रोङो होननानै आरोना। नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय। अब्लाना नोंथांमोना माने नोंसोरखौ माने इंलिस रोङो होनना सानगोन आरो। अब्लाना नोंथांमोनाबो एसे लाजिनायनिफ्राय खारग'गोन आरोना। जायफोर सिख्लाफोरानोखि जेब्लानाखि इंलिस रिप्लाय हरना बिसोरो जों लिरनो रोंफिना, अब्लाना बेनिफ्राय नोंसोरो बासिनो हागोन आरो। बेसेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना बे ट्रिकखौ खिन्थिनाय जाबाय। नोंथांमोना मिथियाबा भिडिअखौ नायनानै सोलोंना लाबानो जाबाय। एसेनोसै।